खुलुमबाय। बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 8 आगस्ट 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, बिबान बारायगोन, जिउ दानायनि राहा लामा मोनगोन, न'खरनि गोनांथिफोरखौ सुफुंनो हानाय जागोन। वृष राशि, गोजोन गैयै सान, खामानिफोरा जाफुंसारनो गोब्राब जागोन, सोलोजों हाबा मावनांगोन। मिथुन राशि, न'खराव दुखु साग्लोबगोन, गोसो मेलेम मेंग्लिलांगोन, बिमानि बोसोनजों सोलिनांगोन। कर्कट राशि, नाजानायाव जाफुंसारनाय मोनगोन, गोजोननि हां लानो हागोन, न'खराव माइनाव फैगोन। सिंह राशि, गोब्राब हाबानि फिथाइखौ मोनफुंनो हागोन, न'खराव रांखावरिनि आंखाल गैयै जागोन, न'खराव जौगानाय फैगोन। कन्या राशि, मेगन गोसानि नोजोराव गोग्लैगोन, बिदा फंबायनि गेजेराव फोथायलायनाय गैयै जागोन, न'खराव गोजोन गैयै जागोन। तुला राशि, देहायाव सानाय सुनाय सिखांनो हागौ, गोबां रांनि गोनांथि जागोन, गुबुननियाव आखाइ फोलावनो गोनां जागोन। वृश्चिक राशि, सुथुर हानि जागोन, देहायाव साबस्रांनाय फैगोन, मावनो दांनो गोहो बोलो मोनगोन। धनु राशि, लाथ'नाय रां दाहारफोरखौ सुख'नो हागोन, गावनि मावनाय हाबानि बान्था मोनगोन, गोसोआ गोजोन मोनगोन। मकर राशि, गावनि सोलो बोलोजों गोबां रां आरजिनो हागोन, न'खरनि जेंनाया सुस्रांजागोन, गोजोननि हां मोनगोन। कुम्भ राशि, गोरोन्थिनि थाखाय साजा मोनगोन, गुबुननि गोसा खोथा खोनासंनांगोन, गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन। मीन राशि, रोंगौथिया गोसारगोन, ओनसोलाव बयजोंबो मान होजागोन, बिमा बिफाखौ गोग्गा होनो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब न'खरनि जानानै इसोरनि खाथियाव आर'ज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।